रिकगनाइसन मालायनिया मा सानो आं मिथिया किन्तु आंनि थाखाय बर' माहारिखौ थैथां मोजां मोनो हिसाबै बर' माहारिखौ जोङो गोसो गोरबोजों सिबियो हिसाबै आरो बड'फाखौ जोङो जोंनि जों आइडलग हिसाबै बा जोंनि दैदेनगिरि हिसाबै बा जोंनि मार्गदर्श हिसाबै लायो हिसाबै बियो जोंनि थाखाय मोनसे हायेस्ट माने मोनसे सन्मान नैथि गिदिरथार खामानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ जोङो बर' माहारिनि बिफा आंगोनिबो आंगो होननानै सानो दिनैनि समाव बर' माहारि दानायनि बर'नि राव थुनलाइ सोलोंथाइ थामोनथा सिनायथि सोरगिदिं जौगानाय रैखाथि गासैबो बाथ्राखौ लायोब्ला जोङो बड'फाखौनो जोङो बयनिख्रुइ हायेस्ट जोंनि हारिनि भिजनारि दैदेनगिरि होननानै सानो आरो बे बड'फाखौ थांनाय समाव बिथाङा 1990 मायथाइयाव थैदों 2003 आव जोंहा बिटिसि एकर्ड जादों 2003 नि उनाव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै 31 मार्चखौ फालिनांगौ होननानै बिटिसि आव जों बिबाय थादोंमोन नाथाय 17 बोसोर सरकार जालांबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि आङो दुखु मोनो जे बिथाङा रिकगनेसन होआखिसै बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फालिनांगौ होननायखौ बिथाङा रिकगनेसन होआखिसै बिटिसिनिफ्राय आरो बिथांनि थैनाय सान जोनोम सानावबो थांनायखौ माला थांदोंमोन खनसे खननै थांदों खोमा आंहा दाबो बेबायदि क्लियार आंहा गोसोआव गैया आं नुनायाव थुलुंगाफुरियाव साफा सानै दैदेनगिरिफ्रा थाङोमोन नाथाय बिथां थांनायखौ आं बारा नुबोआखै बिथाङा आसाम गभर्नमेन्टखौ खनसेबो बुङाखिसै जे बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा फालिबोबाय थादोंमोन जोंनि सरकार फैनायनि उनाव लोगो लोगो जोङो बड'लेण्डआव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फोसावबाय बिनि उनाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ थुलुंगाफुरियाव लिंलांनानै जेला केबिनेट जायो बेवहाय बिथाङा थांबाय आरो बेवहायनो बिथाङा फोसावबाय जे आसाम नाङैनो बड'फानि जोनोम साना दा फरायसा सान आरो आसाम नाङैनो बेखौ फालियो बेजों लोगोसे देग्लाय बोसोराव बिथाङा आरोबाव फिन बेवहाय जेब्ला एसेम्ब्लि जायो आरोबाव फोसावबाय जे बिथांनि थैनाय सानखौबो थुलुंगाफुरियाव अफिसियेलि आसाम सरकारा खुंलांबाय थासिगोन बेखौबो बिथाङा स्टेट रिकगनेसन मोनसे स्टेट रेसपेक्ट मोनसे होनाय जाबाय दा बेजों लोगोसे देरसिन बाथ्राया बे जाय बड'फाखौ मोनसे फिसेल मोनसे उन्दै मोनसे स्मलार ग्रुप मोनसे ट्राइबेल माहारिनि लिडार होननानै सानदोंमोन बे बड'फाखौ दिनै अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना मोनसे लाइजाम हरदोंमोन आरो बे लाइजामखौ लानानै आं अमित शाह बिथांजों सावरायदोंमोन आरो बिथाङा दिनै अलरेडि डिसिसन लानानै क'क्राझाराव फैनानै एबसुनि जथुम्मायाव फैनानै फोसावलांबाय जे बड'फानि मुङाव नेशनेल केपिटेलाव दिल्लीयाव मोनसे लामा होनाय जागोन दा बियो कैलाश कल'नियाव मेन र'डानो बेबो बे कैलाश कल'नियाव दायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग फैगौ 1 तारिखआव अपेनिं जानो थांगासिनो दङ आरो बे लामायावनो मोनसे गल चक्कर दङ बे गल चक्करखौ स्पेर' स्कुवेयार होनना बुङोमोन बे स्पेर' स्कुवेयारखौ दायो दाननानै बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म स्कुवेयार जानो थांगासिनो दङ दा बियो बेसेबा गिदिर रिकगनेसन मालायनिया मा सानो आं मिथिया किन्तु आंनि थाखाय बर' माहारिखौ थैथां मोजां मोनो हिसाबै बर' माहारिखौ जोङो गोसो गोरबोजों सिबियो हिसाबै आरो बड'फाखौ जोङो जोंनि जों आइडलग हिसाबै बा जोंनि दैदेनगिरि हिसाबै बा जोंनि मार्गदर्श हिसाबै लायो हिसाबै बियो जोंनि थाखाय मोनसे हायेस्ट माने मोनसे सन्मान दा नंखायनो आङो अमित शाह बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो आरो बिथांजों क्ल'ज जानो हानाया बियो जोंनि थाखाय बियो जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट लाबोनानै होफैबाय जाय बाथ्राफोरखौ थांनाय समनि दैदेनगिरिफ्रा सानदोंमोन ना सानाखैमोन आं मिथिया किन्तु दिनै जोङो साननायजों लोगोसे मावनोबो हाबाय।